Hello friends, welcome back to my channel. आंनि चेनेलाव आङो फिन बरायबावबाय लोगोफोर आं दायो दंफैयो जोंनि गामिनि साखाथिनि दै सेराव दैया देरदों लोगोफोर नै आं बेखौ नायफैदों गिदिरथार हनै बेनो दैया बिदिब्ला नायलांदो लोगोफोर बेनो जाबाय बिजिनि टाउननि साखाथियाव थानाय मोनसे दै बियो बिनि नामानो जादों दुनालि दै जायखौ जों बर'नि मिलौदो देंखो मेथाइयावबो खोनानो मोनो बेनो लोगोफोर दुनालि दै होननाया नै माने अखा हादों नालाय बेनिखायनो दैया एसे देरबोदों आं गाहायथिं ओंखारलांनो र' बेनो नै लोगोफोर दैया देरबोगासिनो दासो बेनो लोगोफोर नै बैथिंबो खुरखालांजोब्बाय माने सिगां गुसेबसोमोन दा गुवार जालांबाय खुरखालांनानै बेनोसै लोगोफोर भिडिअ'आ थेंक्स फर वाचिं